ये क्या है भाई, ये क्या है? हेलो एवरीवन, आंनि दिगन बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दायो नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जागोन आं दायो तेलेंगाना स्टेटनि मोनसे पार्कआव बेरायनो फैदों आरोना। बेयाव पार्कआवनो मोनसे ब्लग लानो सानदों। बेखौ नोंथांमोननोबो शेयार खालामफानो लुबैदों, बेनिखायनो भिडिअ लानाय जाबाय। मोजां नुयोब्ला प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। थ' लोगोफोर भिडिअखौ जागायजेननोसै, नायलांबाय थादो, फैदो आंजों लोगोसे गासैबो नायलांबाय थादो मा नुयो।